मोनसे दुखुनांथाव खौरां नखर संसार खुंनो थाखाय हालाय हाफाय जाना गुबुन जायगायाव खामानि नागिरनो थांनाय मेनला औवारिया गोमानानै दं। क'क्राझार जिल्ला कारिगाव आउटप'स्टनि सिङाव थानाय मस्लाबारि गामिनि थागिबि मेनला औवारि मुंनि सुबुङा थांनाय 1 मार्चसो सिगां गावनि असे फिसाज्लाजों नखरनि रांखावरि आंखालाव गुजरातआव खामानि मावनो न'निफ्राय जयै ओंखारलांदोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा बिफा फिसा जयै थांनाय बासनिफ्राय फिसाज्लाखौ ओंखारदों साननानै गुजरात रायजोनि सुरात होननाय जायगायाव ओंखारना गावस्रालायनानै आन्दायलायना दं। दा बबे जायगायाव माब्रै दं बेनि जेबो रोखा मिथिनाय जायाखै। बेनिखायनो सोरबाफोर भिडिअ'आव होनाय बे गोमानाय सुबुंखौ नुसनबायोब्ला 9394900216 आरो 9712661438 जानबुं अनजिमायाव मिथिहरनो थाखाय नखरनि सोद्रोमाफोरा खावलायदों। आंनि फिसाय मेनला औवारिमोन। दा फिसालाजों खामानि मावनो थांदों गुजरातआव। दा हनै न'आव फिसा आन्दायलायदों होननाय खोनाफैबाय। ओमफ्राय दा हनै गोदाव सोराव मावनानै जानो मा जानो आखाइबो फैया माबो फैया। मोनफिनबायोबा मोजां जागौमोन। सोरबाफोर नुयोबा खिन्थाना हरनांगोन, फोरमायहरनांगोन। मबाइल नाम्बारबो गैया बेनाव। ओमफ्राय भटार आइ कार्डआबो फिसालानावखासो जाहैदों। दा गगोन होननानै फिसालानोनो गथायना होखादों जाहैदों। ओमफ्राय दाना नै दसे उनाव फिसालाखौसो नंनानै सोरबा ओंखारफाखो ना माखो मिन्थिनो मोना। सोरबाफोर नुबाय बायनानै खिन्थाहरोबा मोजां जागौमोन आरो दा मबाइल नाम्बारफ्राव। सिगाङाव खबर लानाया बे गुरुनाव थांनायावल' माबाबाय। ओमफ्राय एसे कारिगाव थानायाव रायज्लायहैदोंमोन आरो उदिस गैया दासिमबो खबर मोनाखै। आंहाबो न'खराव गैया जाहैबाय। बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लि रादाब बुथुमगिरि बिथांमोननिसिम साबायखर जासिहरदों जे बे समाव आङो नैबे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कारिगाव आउटप'स्ट बे आउटप'स्टनि सिङाव थानाय मस्लाबारि गामिनि जे बिथां मेनला औवारिनि न'खराव दिनैहाय नैबे जे सावगारियाव नुनाय बिथां मेनला औवारिया थांनाय एप्रिल मासनि 11 थारिख बा 11आवहाय बिथाङा गुजरातआव गावनि आंगो फिसाला जेन्थ' औवारि बिथांजों खामानि मावनो थांदोंमोन। बिथाङा जे ट्रेननिफ्राय ओंखारखांनायनि उनाव आरो बिथाङा गावसोर जे जायगायाव खामानि मावनो थांदों बे जायगासिम बास गाखोफिननो थाखाय बिथांमोना गाखोदोंमोन। आरो बिथांमोना गाखोखांनायनि उनावहाय जे बिथाङा बासनिफ्राय गोमादों होननानै बाहायो फिसालाया जोंनो खोन्थाहरदों जे बिथाङा गावसोर जेराव थांनो होननानै थांदों बिथाङा फिसालाया सहैनानै दङ आरो बिफाया आन्दायनानै दङ। दा बिथांनि न'खरनि जे माखासे सोद्रोमा बिथांमोना जे जोबोद हालाय हाफाय जानानै दङ। बिथांमोनखौ जे बिथां मेनला औवारिखौ जाय बिथांमोना जे गुजरातआव जोंनि बर' लाइमोनफोर बा जोंनि बर' हारिनि मानसिफोरा जे सोरबाखौ नुसनबायोब्ला बिथांखौ गावनि नैबे मेनलानि न'खरावहाय फोरमायहरनो थाखाय आङो नैबे मेनलानि न'खरनि जानानै एबा नैबे मेनलानि गामिनि जानानै आङो मिथिहरनाय जाबाय। बिथांखौ सुरात होननाय जायगायाव गोमादों होननाय खोनादों जोङो फिसाला खोन्थाहरनाय बायदिब्ला। गुजरातनि सुरात। बे समाव फिसालाया मा हालोदाव दंमोन गोमानाय समाव? फिसालाया बे समावहाय बासाव उन्दुनानै दंमोन होनदों। बाहायो गाव उन्दुलांफुबाय थादों होनदों। बे समावनो बिफाया गोमादों होननानै जोंनिसिम फोरमायहरदों आरो। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं।
आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेयार पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 9101536360